मदिया जे बुंदोंमोन खौथि खौथि रां जोंनि बिटिआरआव हरखाबाय, दा बिनि गेजेराव मानो इसेबां खम फैसा सफैखो जोंनि बिटिआरआव? आरो बिनि गेजेरावनो दावराव नुनो मोन्दों माखासे एक्स एनडिएफबिफोर जायफ्रा रिहेबिलिटेसन मोनाखै। आरो बे माखासे मेटारफोरखौ लानानैनो 5 बोसोर बारलांनायनि उनाव जोंहा मानगोनां डाइनामिक लिडार, बयनिफ्रायबो डेन्जारसिन, गोख्रोंसिन, गोरोंसिन प्रमद बर' सारमोना जेपि नाड्डाजोंहाय सावरायहैबावदों दिल्लीयाव बिटिआर गोरोबथाखौ लानानै। मा मा बेखौ आं नैबे खौरांजों होलांगासिनो दङ माखासे आपडेट। एक्स एनडिएफबिफोरनि रिहेबिलिटेसननि मोनसे लिस्ट, फाइनाल लिस्ट ओंखारदों। बेयाव जोंनि लिस्टखौ जों नुनो मोनाखिसै। गोदान सरकार दानायनि उनाव जिखुना भेरिफिकेसन जादोंमोन, जायफोरना भेरिफिकेसनाव लिस्टआव दंमोन, गासैबो रिहेबिलिटेसनखौ मोननो हागोन होननानै फोरमायनाय जादोंमोन। नाथाय दिनैसिमबो जोङो जोंनि जि मोनथाय एबा जि जों जि मोननांगौ बेखौ जों मोननो हायाखै। दाखालि बावैसो ओंखारनाय लिस्टआव जोंनि मुङा मा खार'नाव थानो हायाखिसै? खिन्थु जोङो भेरिफिकेसनाव खनथाम खनब्रै जानायनि उनावबो जोंनि लिस्टआ फाइनाल लिस्टआव मानो थायाखिसैमोन? दा एनअसि होखांनायनि उनावबो जोंनि मुङा फाइनाल लिस्टआव मानो ओंखारनो हायाखिसै? जोङो सरकारनिसिम बेखौनो खावलायनो लुगैयो जे थाबैनो जिखिना थालांनाय जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमा बिथांमोननो थाबैनो रिहेबिलिटेसनखौ होनांगौ, नङाबा जोङो गोख्रोंभाबे राहा लानाय जागोन। जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जि मोनथाय बेखौ मोनाबा जोङो फैबाय थानाय इलेकसननि समावबो जोङो जोंनि जि मावनांगौ हाबा बा जोंनि मोनथायखौ जों मोनाबा जोङो माने बे सरकारजों थाफानाय जानाय नङा। आं बायदिया 99आव आर्मिजों बुख्रुबजानानै कारेन्ट सर्ट जानानै दिनै गोरना सिं खेंख्रा खेंख्रि जानाय। सोरबा बेयाव फेक्सननि खोथा गैया। एनडिएफबि एक्स हिसाबै बयबो मोननांगौ। जों सोरबा नाब्ला, सोरबा नाब्लि नुब्ला बे खोथाखौ जों सानाखै। जाहाथे सोरबा नङियाबो मोनदों, बेखौ जों जेबो सानाखै। जाहाथे जोंनिया भेरिफाइ जानाय हिसाबै जों मोननांगौ आरो। जोङो दिनै तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गरेस्वर पुलिस स्टेशननि आन्डाराव जिखोना एक्स एनडिएफबि दंमोन, बेयो मोनसे जाहोननि थाखाय जों दिनै खौरां मेल लानो गोनां जादों। जाहोना बेनो जाहैबाय जे दाखालि बावैसो मोनसे जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि रिहेबिलिटेसननि मोनसे लिस्ट, फाइनाल लिस्ट ओंखारदों। बेयाव जोंनि लिस्टखौ जों नुनो मोनाखिसै, जायनि जाहोनाव जों दिनै खौरां मेल लानो गोनां जादों। दा गुबै बाथ्राया जाबाय मा, जों बै समनिफ्रायनो जि समाव माने एकर्ड बा गोरोबथाया जायाखैमोन, बै समनि सिगाङावनो जोंनि भेरिफिकेसन जादोंमोन जोंना। दा दिनै नुनो मोनबाय जे गोदान सरकार दानायनि उनाव जिखुना भेरिफिकेसन जादोंमोन, जायफोरना भेरिफिकेसनाव लिस्टआव दंमोन, गासैबो रिहेबिलिटेसनखौ मोननो हागोन होननानै फोरमायनाय जादोंमोन। नाथाय दिनैसिमबो जोङो जोंनि जि मोनथाय एबा जि जों जि मोननांगौ बेखौ जों मोननो हायाखै, जायनि जाहोनाव जों दिनै खौरांगिरि मेल लानो गोनां जादों। दा गुबै जाहोना बेनो जे आं बेखौनो बुंनो लुगैयो जे दाखालि बावैसो ओंखारनाय लिस्टआव जोंनि मुङा मा खार'नाव थानो हायाखिसै? जों बेखौ मोनसे सोंथि सोंनो लादों। मा होनना बुङोबा भेरिफिकेसन गैयि बिथांमोननियाबो नामाव फैदों। जोंहा सोरबाया मोननाय मोनैयाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया, खिन्थु जोङो भेरिफिकेसनाव खनथाम खनब्रै जानायनि उनावबो जोंनि लिस्टआ फाइनाल लिस्टआव मानो थायाखिसै? बेयावसो जोंहा सरकारनिसिम बा जोंनि खुंथायाव थानाय बिथांमोननिसिम सोंनांगौ मोनसे सोंथि। दा जों दिनै बुंनो थाङोबा भेरिफिकेसना जोंना खनथाम खनब्रै जाना थांबाय। बिनि उनाव जि समाव गोरोबथा जायाखैमोन, बै समावनो जोंखौ उदालगुरियाव थानाय जि डिजिगनेसन केम्प, बेयाव लिंहरनानै जोंनो एनअसि होनाय जादोंमोन। जों जे सासे सासे माने एनडिएफबिनि मावथि, बेखौ सिनायथि होनाय हिसाबै जोंनो एनअसि होनाय जादोंमोन। दा एनअसि होखांनायनि उनावबो जोंनि मुङा फाइनाल लिस्टआव मानो ओंखारनो हायाखिसै? दिनै जोंनि बेयाव जथुमनाय प्रेस मिट लानायानो जाबाय, जोंबो सानसे समाव एनडिएफबि खामानि मावबोनायमोन। जोंफोरबायदियाबा आं बायदिया 99आव आर्मिजों बुख्रुबजानानै कारेन्ट सर्ट जानानै दिनै गोरना सिं खेंख्रा खेंख्रि जानाय। दिनै बेनि थाखायनो जोंनि रावफोरा स्पस्त जाया, दा थाबथ' थुबथ' जायो। खिन्थु जोंखौ दिनैसिम रावबो जोंखौ एनडिएफबिनि खामानि मावाखै बुंनो हाया। दिनै गोदान गोदान गथ'फोरा मोनदों। जेथिया जों एनडिएफबियाव खामानि मावोमोन, बिसोरो दिनै मार्बल खेला गेलेग्रामोन। दिनै बिसोरनिया किसुमानिया भेरिफाइ जादों, जायाबा बिसोरनिया नामा फैबाय, फैसाबो मोनबाय सोरबा 4 लाख। खिन्थु जोंफोरखौ दा सोङो गथ'फोरा, ओइ आदा, नोंसोरनिया फैदोंना फैयाखै? माथो उन्दै उन्दै गथ'फोरना फैबाय, नोंसोर एसेबां एनडिएफबि गरामोन, माथो नोंसोरनिया माथो फैदिया? नोंसोरखौ दुखु नाङोलै, ओरैबायदि माने थाथा बायदि खोथा बुङो। आरो दा बेखौनो जोङो बुङो सरखारखौ, जाहाथे जोंनि बे दुखुखौ, जाहाथे जोंनि सनमानखौ लाखियो, जोंनि थाखाय एसे सानो सरखारा। जाहाथे जों फैसाया देरसिन नङा, जों सनमानखौ नांगौ। जों जे सानसे समाव एनडिबिनि खामानि मावदोंमोन, बे हिसाबै जोंखौ एसे सनमानखौ होयो जाहाथे सरकारा। बेखायनो जों बेनि थाखायनो जोङो खावलायो सरकारखौ, जाहाथे जोंखौ एसे नायनानै जोंनि थाखाय सानो बा बेबस्था खालामना होयो, जाहाथे जों बेयाव सोरबा सोरबा बेयाव फेक्सननि खोथा गैया। एनडिबि एक्स हिसाबै बयबो मोननांगौ। जों सोरबा नाब्ला सोरबा सोरबा नाब्लि नुब्ला बे खोथाखौ जों सानाखै, जाहाथे सोरबा नङियाबो मोनदों बेखौ जों जेबो सानाखै, जाहाथे जोंनिया भेरिफाइ जानाय हिसाबै जों मोननांगौ आरो बेखौसो दाबि खालामो। खिन्थु जोङो दा जोंनिया जुदि जायाबा जोङो सरकारनि बिरुदि खामानि मावनाय जागोन आरो बेनि खोथाया। लास्ट टाइम जोंबो बहुत लामा नायबाय, जों नाजादोंबो, सरकारजोंबो थाफानानै जों बिरुदि खालामनो नाजाबाय। दा जों नाजासे नाजानायावबो जायाबा थाफायै थाबाय मा उफायबाव, जों बिरुदि खालामनायानो मोजां, बेखौसो आं खावलायो आरो दा। प्रमद बर' आरो हेमन्त बिश्व शर्माखौ मा खावलायो बे समाव? आं दा प्रमद बर' सार हेमन्त सारखौ खावलायो, जाहाथे जिखिना जोंनि भेरिफाइ जादों, जि आन्थाजों जाहाथे खामानिखौ मावना होजोबनांगौ, जि जि थालांदों बेखौ थाबैनो जेबायदि खन्द' खन्द' मावदों, जाहाथे जोंनिया बिदि खन्द' खन्द' मावना होबाबो जों बेखौ माने मोजां मोनो आरो। मोनाबा मा राहा लानाय जागोन? मोनाबा जोङो बिदिनो किसुमान धरना खाज' जों माबा माबि जोङो माने बिरुदि खामानियाव थांनो गोनां जागोन सरकारनि हेंथायै, बेखौनो आं बुङो।